जोंनिया सनिया कुइन हेपि बार्थडे लाथाव उथुमै गोथौ जाहैदों थांखिलु थांसुलु नोमारि नाखौ बिदि थांबाय लाना आच्छा बुका मास्टारनि गिफ्ट आन्दार बेस हरदो पत्तिन जारले Hey guys, welcome back to my YouTube channel. Tolofar dini ang dai thangasino moनसे बार्थडे पार्टी आरो ना तो दिनै जोंनिया एन्टारटेनमेन्ट वर्ल्ड नालि भाई दिनै बार्थडे आरो ना तो बेयावनो लिंहरै हिसाबै एसे थांसै तो गस्लाबो मोनसे बायनो दङ ओमफ्राय दिनै नोंथांमोना आंनि गस्लाखौ चॉइस खालामलाय माने आं खालि निलाखौल' पसन्द खालामो आरो ना प्रायानो गांसेखौनो गानबाय थायो बिदि सानदों आरो ना खिन्थु आं एखेखौनो बायफ्लाङो आरो ना तो बेयो लाथावा माने लिंहरगासिनो दायो तो सम मिलाया बायनोसै आरो गस्लाखौ तो दिनै आङो नैबे बाइकखौ लांगोन ओमफ्राय दिनै ओइ जोंनिया गौरब भाइया आंनो थांगोन आरो ना तो नैबेनो जाबाय आंनि निउ रुम बहुद देखायबाय आङो तो दिनै नैबे बाइक लांगोन जोंनिया मालिकनि बाइक आरो ना अके लोगोफोर दायो जों थांसै तो दायो जों थांगासिनो गौरां आरो ना तो स्टार्ट जालाय 1 2 3 गो खाम अन ओइ अके लोगोफोर नै फिसा गिफ्ट लाबाय आरो ना तो बेनोसै लाथ'बाय नोंनिया गिफ्टआ तो दायो आंनि थाखाय एसे गस्ला नागिरदों आं तो लोगोफोर नोंथांमोना एसे चॉइस खालामलाय आंनो मबे मोनसे गस्लाया खाजिगोन नैबे ना नैबे आंनिखौ नागिरदों एसे तो दायो माने सम गैथारला बेनिखाय आं स्पर्टिंखौनो लास्रायनो सानदों आरो ना स' बेनोसै मोनसे स्पर्टिं लाबाय जा सोलिनो थाखाय मानोना आंनि गस्लाया बोराया एकदम ओंखारजोबनाय आरो ना लेट्स गो ना नायनोसै जुदि लाथावा जोङो मा जायो नङा होनबा तो अके लोगोफोर नै दायो जों सफैबाय ओमफ्राय बै जानो केक हागासिनो जोंना एसे लेट जाबाय आरो ना नालिबाय ओइ या बुरजा मानसि आरो ना नै बाजेबो दोङो माथो बाजै नालि पापारे एसां बुरजा मानसि लोगोफोरा लाजिलाय दै फिसा गिफ्ट होनाय जाबाय औ आच्छा थांखिलु थांसुलु नोमारि नाखौ बिदि थांबाय लाना आच्छा ओइ नै बाजैया दिनैसो बा केकआ आरे नैबेखौ हानांगौ आं बानायनो हाया आं बानायनो हेपि बार्थडे लाथाव उथुमै गोथौ जाहैदों तो लोगोफोर नैबेनि जाहैबाय गौरां दैसाया तो आफ्टर 1 इयार दिन्स फैदो आरो ना बहुत गोबाव जायगायाव फैया तो बेनो आरो ना बहुत माने नैबेखौ नुबा गाज्रि नाङा आरो ना माने मानसिफोरा पार्टि जानानै बिदि माने मोना खामफायो माने क'क्राझाराव बेल'सो जे मोजां जायगा बायदि आरो माने पिकनिक माने बेरायथावनो तो बे जायगाखौ मानसिफोरा बेरायफैनानै मा खालामफैयो लोंना जाना गासिबो गावबा गावनि माबाफोरखौ लांफाबानो जायो आरो ना खिन्थु बिदि मान खालामोमोनथाय बुंनो हाला आरो ओमफ्राय नै बहुत बुरजा मानसि बापरे पार्टिनि पुरा रेडि जागासिनो जोंनिया नै बाजै सनाया हाबानि उनाव दैस लोगो मोनदों ना मा खबर ब्रेजारसो दे ब्रेजारसोलै जेबो नङा बारदेयालाय बे आरो नै फुरा रेडि ओमफ्राय दिनै मा जाहोगोन बुंदों दिनै मा जाहोगोन जोंनो औ मा होनदों अमा एवनाय बहा दङ नियाव दङ बाल्थिङाव आदसा सफैबाय गुटखा मास्टारा नायनोसै मा गिफ्ट लाबखो नायनो मा गिफ्ट लाबदों नायनो गिफ्टफोरा गुटखा मास्टारनि गिफ्ट जा गिफ्ट आन्दार बेस लाबदो पत्तिन जारले आरो सादा दोङो सादा Underpen Sada Best Super Laga murah sudah ini neng nih Ini mana biar underpen lam nih Udisha Mali Udisha mana nih pak asal beras benih Bisa, nunggu tuh meeting apa? Miso ini dah kelihatan kontak kalau orang tau, itu lah nanti coba lah. Bener, ini giva pun cuma besar na, pra saya busto sih dia mau nambah. Mana lebih yang? Deh, mau bener, besar. Jadi guru frega dosa akiman laka sampai ke sebe Kalau kau yang nih, bisa lansai. Toh, once again happy birthday bro. Udah bisa. 23 ini frega one year deh, bener lah. 23 Moza nang baik buat mana nang kena kerja, hu bayar nomor Ini sih. Besi tadi, ada info pun bagi manusia. Ini jadi Sonia Queen jengnya, asal Sekia. Jengnya Sonia Queen. Bray, mak berapa? Moza. Bray, dinis dulu beli. Oh, le, pemainnya pakai tanpa.
दे अच्छा आदसा ओमफ्राय एसे बुंना दोन दुनिया गाल पाखी बड़ा शौक शक्ति हुमा बड़ा एंगेल अलायफोर बिखेस दिनैनि भिडिअआ थ' जि आइ देखायबाय आङो जास्ट मोनसे सर्ट ल' आरो ना थ' नेक्स्ट भिडिअ मोनसे इन्टारेस्टिं टपिकजों लोगोफोर लोगो मोनसै थ' 100K जानोसै लोगोफोर थाब थाब जाय जाय नायगासिनो अननानै प्लिज गोदान नायगासिनोबा साबसक्राइब खालामनो थांबानो जाबाय दे थ' नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसै थ' दिननि थाखाय बाय बाय